जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो होननाय बाथ्रा दं। हाग्रामा महिलारि गाव कराप्टेडखाय मालायखौबो करापसन दं होनना सानबाय थायो आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएलनि गिदिर पकेटावसो परिबर्तन जादों होनना बुंनो सानो। कुनुदिन इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा करापसन खालामाखै, पकेटाव परिबर्तन जायाखै। सरकाराव फैनायनि सिगां जेरै अबस्था एखे अबस्थायैनो दं। किन्तु जोंनि सासन बेबस्थायाव जोंनि ओनसोलखौ जों गोबां परिबर्तन लाबोदों। जेरै सोलोंथाइनि जोंखौ गुस्लायहोनाय लाबोदों। अफिसियेल सिस्टेमखौ जों गुस्लायहोनाय लाबोदों। गोबां जायगायाव जों लामा सामा गोदानै बानायनो हादों। गोबां जायगायाव जों दलं बायदिसिना बानायनो हादों। गोबां जायगायाव जों अन्तत कमिउनिटि हल बा बिसिडिसि अफिस बायदिसिना बानायनो हादों। दिनै बिथांमोना 17 बोसोर बेखिनिखौ मावनो हायाखै। बिथांमोना 17 बोसोराव जिखिनि खामानि मावदों बिनि प्राय आधानिख्रुइबो बांसिन जों 2 बोसोरावनो खामानि मावदों। बेनिखाय बिथांमोना हयथ' दंफांनि ससमा लादों खोमा, बेनिखायनो नुसनाखै सरकार मावनाय खामानिखौ। बिथांमोना मोजां नोजोरजों नायनायबा नुगौमोन। आरो बिथांमोननि गोबाङानो जिहेतु बांसिन गामि ओनसोलफ्राव गामि ओनसोल बेरायाखै। जोंनि जिखिनि खामानि मावदों, जिखिनि डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस बे गासिबो गामि ओनसोलाव जादों। कमिउनिटि हल बानायदों, स्कुल न' बाउन्डारि वाल बानायदों, रिपेयार खालामदों, गोदान न' लुदों, लामा सामा बानायदों, दलं बानायदों, बे गासिबो गामि ओनसोलाव। दिनै बिथांमोना गामि ओनसोलाव बेरायनाय बे गासैबो इउपिपिएल सरकार मावफुंनाय खामानिफोरखौ नुगौमोन। खिन्थु बिथांमोना गामि ओनसोलाव बेरायैखाय बेफोरखौ नुवाखै आरो बेखायनो जेबो खामानि मावाखै होनना बुंदों। बेनिखायनो हायोबा बिथांमोना गामि ओनसोलाव बेरायथों, नायथों, इउपिपिएलआ मा मावदों मावा बेनि हिसाबखौ होदों। जेरै हाग्रामा महिलारिमोनहा मोजां खामानि मावनायमोनब्ला 17 बोसोराव बिटिआर सरकारखौ अन्तत 3000 कौटि थाखा दाहार खालामनानै गालांनाय नङामोन। 3000 कौटि 1 थाखा 2 थाखा नङा, थाइसे थाइनै नङा, 3000 कौटि थाखानि दाहाराव गोदो होनानै गालांदों ब्रिटिश सरकार। आरो बे गासैबो थाखाया लिडारफोरनि पकेटाव हाबनानै थायो बे करापसनाव। दिनै बेखिनिखौ जों सुफुंनानै अन्तत 500सोल'सो दंसो दा सुफुंजोबनो। बेखौ सुफुंसिबो जों दिनै ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावदों। लामा बानायदों, स्कुल बानायदों, आरो गुबुन गुबुन दै लोंनाय बेबस्था खालामनो होदों, हस्पिटाल बानायदों, साकरि होदों। साकरि जों दासिमहालागै पुरा होजोबनो हायाखै, खिन्थु होदों। जों हाग्रामा महिलारि गोबां जायगायावनो बुंदों बे इउपिपिएलआ मावगोन 4th ग्रेडनि 3rd ग्रेडनि साकरि होनो हायाखै, जमा जानानै दं। आरो जों सोरखाराव फैबाय गासैखौबो होजोबगोन खनसेनो होननानै मिटिंफ्राव बुंदों। आं बेखौनो बुंनो सानदों, हाग्रामा महिलारि खिथु आखाइ होनानै नेबाय थाथों साकरि होनो। नेक्स्ट इलेक्सनाव बिथांखौ रिजेक्ट खालामगोन सरकार माबाया रायजोआ। दाथ' नुदों लोरबाङानो जों बिथाङा, खिन्थु पाब्लिकखौ बोरै हागोन, बोरै थाखा फैसा होना बुथुमनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे हिउज गेदारिं होननानै दं होनना सापर्ट होनो देखायनो नागिरदों। खिन्थु बे कुनुदिन साक्सेस जाया। हाग्रामा महिलारि जि सिमां नुदों सरकाराव फैफिनगोन होननानै बे कुनुदिन मोगथाङाव महर मोना। सार मोनसे खोथा सार, जे बर' ख्रिस्टियानफोरखौहाय एसटिनिफ्राय दानगोन होननानै बुंदों सार, बे माब्रै? बे बर'निल' बाथ्रा नङा, दुलाराय ट्राइबेलफोरखौनो जायफ्रा ख्रिस्टान जाबाय बिसोरखौ ट्राइबेलनिफ्राय दानगोन होनना बुंदों। आरो बेवहाय जोंनि गोबां साननो रोङि बर'फोरबो दं, गुबुन गुबुन ट्राइबेलफोर दं, बिथांमोना सहज खालामदों। जोंनि थाखाय खतिसो दं, खारन जों दा ख्रिस्टान नन ख्रिस्टान गासिबो ट्राइबेल हिसाबै सिनायथि मोननायखाय जों एसटि रिजार्भ मोनदों। बहाबा एमएलए गेलेनो हादों, बहाबा एमपि गेलेनो हादों। खिन्थु गाबोन बे ख्रिस्टानखिनिखौ ट्राइबेलखौ दानख'योबा, दा मिज'रामावथ' 90% ख्रिस्टान, मेघालयआव 75% ख्रिस्टान, त्रिपुरायाव खुब खम अबयसे, त्रिपुरायाव बारा गैया, नागालेण्डआवबो 90% ख्रिस्टान, अरुणाचलावबो दा प्राय 70% ख्रिस्टान जाबाय। बे ख्रिस्टानखिनिखौ ट्राइबेलनिफ्राय दानोब्ला बे ओनसोलफ्रा ट्राइबेलनि जिखिनि सुबिदा, ट्राइबेलनाबो दा जिखिनि सुबिदा मोन्दों बेखौ मोननाय नंला, लाथिख' जाहैगोन। दिनै बर'फ्रा क'क्राझार इस्ट वेस्ट रिजार्भ सिट दं ट्राइबेलनि थाखाय, बे गाबोन गोमाहैगोन। सिडलिया जि रिजार्भ सिट दं ट्राइबेलनि थाखाय, बे गोमागोन। सोरबा नन ख्रिस्टान बर'फ्रा सानदों नामा जे खालि बे साकरिनि माखौल'सो सानदों खोमा, साकरिया एसटिफ्रा बे बिसोरनि रिजार्भ दं, ख्रिस्टानफ्रा थाङोबा जोंहा ज' मोनगोन, बे मोना। जामारगोन नामा सार? दिनै दा जोंनि नोजोरावथ' कुनुदिन जाफुङाखै, कारण कनस्टिटिउसना बेखौ एलाउ खालामनाय नङा। बे सोरनिबा इन्स्टिगेसना जादों जोंनि जायफ्रा बे ख्रिस्टानखौ दानख'नांगौ होननायाव बाहागो लाहैनो ट्राइबेल, बे राभायानो जा, बर'आनो जा, गुबुनफ्रानो जा, बिसोरो गावनि आथिङावनो गाव रुवा दाननानै लानो नागिरो। बेखौ साननो रोङिखाय आरो बे जायफोर नेतृत्व लाहैदों बे हान्जायाव
बर'आनो जा गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रानो जा बिसोरो आसलथे मोजाङै साननो हनो रोङै मानसि जाम्बा जाम्थाखौ लानानै बेखौ बलिनि बाख्रा खालामनानै दोनहैदों बेनिखाय जोंहा फोथायनायथ' बे आन्दलनफोरा साक्सेस जाया खारन बे कनस्टिटिउसननि होखानाय राइट आरो कनस्टिटिउसना मोनसे जनगोष्ठीखौ धोरोम सोलायबानो जातिया सोलाया धोरोम सोलायबानो जातिया सोलाया बर'आ ख्रिस्टान जाबाबो सोरबा बाथौ जाबाबो ब्रह्म जाबाबो सत्संग जाबाबो बे बर'आनो बे जातिया सोलाया धोरोमा सोलायनो हागौ बे जातिया सोलाया बेनिखाय बे खुनुदिन साक्सेस जानाय नङा एनडिपिफोरनि जेंनानि सायाव मा एनडिपिफोरनि जेंना एनडिपिनि बाथ्रायाथ' बेनोसै जोंहा जे सुक्तियाव जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिसन बे फुलफिल जागोन जे एनडिपिफोरनो रिहेबिलिटेसन होगोन होननानै होगासिनो दं दा जोंहा टटेल माबानि फ्राय 400सो बाखि दंबावो खोमा मोनजोबनो बे 400खौ होनो होननानै लास्ट माबा खालामगासिनो दं रिभिउ खालामगासिनो दं माबानिफ्राय भेरिफिकेसन खालामगासिनो दं आरो बे जाफुंनायखौ बेनिफ्राय मार्टिसफोरनो एक्सग्रेसिया होनायनि जितु सुक्ति 5 लाख करि एक्सग्रेसिया होनायनि जे रादाय दं बे जाफुंगोन इतिमध्य जोंहा थांनाय सुक्ति खालामखांनायनि बोसोरसेनि उनावनो गासै 40 मार्टिसफोरनो माबा 5 लाख करि होनाय जादोंमोन दिनैनो 15 एनडिपिनि आरो बाखिया आबसुनि बेनिफ्राय बावैसो दा जोंहा प्राय 200सो लिस्ट खालामना दोनदों बेखौ होग्रोगोन बाखिखौ जों फारि होलांबाय थागोन आरो जालांबाय थागोन